दानिया गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि HS स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। दानिया आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों हिस्ट्रिनि टप 15 GK। दानिया फैदो सोंथिखौ नायलांदो दि। 1 नाम्बार सोंथियाव दङ दानब फोलेरनि जोबथा राजाया सोरमोन? ए नाम्बार अपसनाव दङ सम्बासुरा, बि नाम्बार अपसनाव दङ रत्नसुरा, सि नाम्बार अपसनाव दङ खट्टकसुरा, डि नाम्बार अपसनाव दङ हाटाकसुरा। दाना फिननाया जागोन सि नाम्बार अपसन खट्टकसुरा। 2 नाम्बार सोंथि खट्टकसुराखौ बुथारनानै सोर भौम फोलेर गायसनदोंमोन? ए नाम्बार महर्षि, बि नाम्बार नरकासुरा, सि नाम्बार भगदत्त, डि नाम्बार पुष्यबर्मन। दाना फिननाया जागोन बि नाम्बार अपसन नरकासुरा। 3 नाम्बार सोंथि भगदत्तआ सोरनि फिसाज्लामोन? ए नाम्बाराव दङ अपसनाव महर्षि, बि नाम्बार नरकासुरा, सि नाम्बार भगदत्त, डि नाम्बार पुष्यबर्मन। दाना फिननाया जागोन बि नाम्बार अपसन नरकासुरा। 4 नाम्बार सोंथि भानुमतिया सोरनि फिसाज्लामोन? ए नाम्बार अपसनाव दङ नरकासुरा, बि नाम्बार अपसनाव दङ भानाबात्ता, सि नाम्बार अपसनाव दङ भगदत्त, डि नाम्बार अपसनाव दङ हिरण्यकाश्यप। दाना फिननाया जागोन सि नाम्बार अपसना भगदत्त। गुवाहाटीनि दिगिलि फुख्रिखौ सोर जावदोंमोन? ए नाम्बार अपसनाव दङ नरकासुरा, बि नाम्बार अपसनाव दङ भानाबात्ता, सि नाम्बार अपसनाव दङ भगदत्त, डि नाम्बार अपसनाव दङ हिरण्यकाश्यप। दाना फिननाया जागोन बि नाम्बार अपसन सि नाम्बार अपसन भगदत्त। 6 नाम्बार सोंनाय भगदत्तनि मैदेरनि मुङा मामोन? ए नाम्बार अपसनाव दङ कानथाक्का, बि नाम्बार अपसनाव दङ बुसिफालुस, सि नाम्बार अपसनाव दङ सुप्लटिका, डि नाम्बार अपसनाव दङ गोजौनि मोनसेबो नङा। दाना फिननाया जागोन सि नाम्बार अपसन सुप्लटिका। दाना फैदो 7 नाम्बार सोंनाय भगदत्तनि फिसाजो भानुमतिखौ सोरनो हाबा हरदोंमोन? ए नाम्बार अपसन कृष्णा, बि नाम्बार अपसन अनिरुद्ध, सि नाम्बार अपसन दुर्योधन, डि नाम्बार अपसन प्रहलाद। दाना फिननाया जागोन बि नाम्बार अपसन सि नाम्बार अपसन दुर्योधन। प्रागज्यतिसपुरा सोर हिन्दु धोरोम गायसनदोंमोन? प्रागज्यतिसपुराव सोर हिन्दु धोरोम गायसनदोंमोन होनना सोंदों। ए नाम्बार अपसनाव दङ भगदत्त, बि नाम्बार अपसनाव दङ भाज्रदत्त, सि नाम्बार अपसनाव दङ भानाबात्ता, डि नाम्बार अपसनाव दङ नरकासुरा। दाना फिननाया जागोन डि नाम्बार अपसन नरकासुरा। 9 नाम्बार सोंनाय असुर फोलेरनि सोर राजानि सोमोन्दै भगवत आरो विष्णु पुराणा मुंख'नाय जादोंमोन? ए नाम्बार अपसनाव दङ हिरण्यकाश्यप, बि नाम्बार अपसनाव दङ बालि, सि नाम्बार अपसनाव दङ बाना, डि नाम्बार अपसनाव दङ महर्षि। दाना फिननाया जागोन डि नाम्बार अपसन महर्षि। 10 नाम्बार सोंनाय सल'नि बादिब्ला प्रहलादआ मा फोलेरनि? ए नाम्बार अपसनाव दङ दानब फोलेरनि, बि नाम्बार भौम फोलेर, सि नाम्बार असुर फोलेर, डि नाम्बार
गोजौनि मोनसेबो नङा। दाना फिननाया जागोन असुर फोलेर सि नाम्बार अपसन। 11 नाम्बार सोंनाय असुर फोलेरनि सोर राजानि सोमोन्दै भागवत आरो विष्णु पुराणा मुंख'नाय दं? ए नाम्बार अपसन दङ हिरण्यकाश्यप, बि नाम्बार अपसनाव दङ बालि, सि नाम्बार अपसनाव दङ बाना, डि नाम्बार अपसनाव दङ मारिचि। दाना फिननाया जागोन बाना। 12 नाम्बार सोंनाय असुर फोलेरनि सोर राजाया भालुकपुङाव गावनि राजउलाफाद गायसनदोंमोन? ए नाम्बार अपसनाव दङ मार्सि, बि नाम्बार अपसनाव दङ काश्यप, सि नाम्बार अपसन दङ बिराखाना, डि नाम्बार अपसन दङ भालुका। दाना फिननाया जागोन भालुका। 3 नाम्बार सोंनाय कामरुप मुंनि सोरजिनायनि सोमोन्दै सोलिनाय सल'आ सोरनि लोगोआव सोमोन्दो दं? ए नाम्बार मोदाइजो सरस्वती, बि नाम्बार मोदाइजो सती, सि नाम्बार मा यशोदा, डि नाम्बार मा कामाख्या। दाना फिननाया जागोन मोदाइजो सती, बि नाम्बार अपसन। 4 नाम्बार सोंनाय पुराना आरो तन्त्रफोराव गोदोनि आसामखौ मा होनना मिथिनाय जादोंमोन? ए नाम्बार अपसनाव दङ कामरुपा, डि नाम्बार अपसनाव दङ प्रागज्यतिसपुर, सि नाम्बार अपसनाव दङ आहम, डि नाम्बार अपसनाव दङ गोजौनि मोनसेबो नङा। दाना फिननाया जागोन ए नाम्बार अपसन कामरुपा। 15 नाम्बार सोंनाय आसामाव माननि गाग्लोबनाया माब्ला जादोंमोन? ए नाम्बार अपसनाव दङ 1825, बि नाम्बार अपसनाव दङ 1820, सि नाम्बार अपसनाव दङ 1840, डि नाम्बार अपसनाव दङ 1821। दाना फिननाया जागोन 1821। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअनि सोंथि आरो फिननायफोरा माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहर, आं नोंथांमोननो फिन सुद्रायनानै होगोन। आरो फैबाय थानाय समफ्राव आं नोंथांमोननो गोदान गोदान भिडिअ लाना फैबाय थागोन, जाहाथे नोंथांमोना कम्पिटिटिभ एग्जामाव गोरलैयैनो पास खालामनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।